अन्तत बर'नि हिस्ट्रियाव बे मोनसे गिबि जाथाय जे बिटिआर ओनसोलनिफ्राय जों साथाम एमसिएलए बर' एमसिएलए माबा बे बर' एमपि सरि बर' एमपि जों मोननो हादों आरो बे गासैबो सक्सेसनि क्रेडिटखौ जों मानगिदिर प्रमद बर'नो होनांगोन मानोना बिथांनि नाजानाय बिथांनि हास्थायनाय बिथांनि विभिन्न सार्कलजों लिंक लाखिनाय खामानि मावनायाव साक्सेस जानानै जों अन्तत बर'फ्रा गासै हयथ' जोंनि नैबे बिटिआर ओनसोलाव मात्र 12 लाखल' दं पपुलेसन आउट अफ 35 लाख बर' पिपल आर अनलि 12 लाख किन्तु बेबायदि खम जनसंख्या थानाय सत्त्वेও दिनै जों साथाम एमपि इन्डियान पार्लियामेन्टआव हरनो हादों जोंहा बिपिएफनि 17 बोसोर सासन समाव जों एमपि गोमाजादों क'क्राझारनिफ्राय जितु एमपि मोननांगौ जोंहा 10 इयार्स जों एमपि मोनालासिनो एमपिखौ खोमानो गोनां जादोंमोन जोंहा सासेबो इलेक्टेड एमपि गैयामोन मात्र सासेल' राज्यसभानि एमपि दंमोन किन्तु एबार जों सासे इलेक्टेड एमपि आरो सानै राज्यसभानि एमपि मोनदों आरो बिथांमोना जोंनि पार्लियामेन्टआव जथेस्थ' बर'नि जानानै बा बिटिआर ओनसोलनि जानानै गोबां खामानि मावनायखौ इनफ्लुयेन्स खालामनो हागोन आरो जों बेखौबो आसा खालामदों अन्तत बे साथाम एमपिनि गेजेराव सोरबा सासेबो मिनिस्टार मोननांगौ बे दाबिखौ जों लाखिगोन सेन्ट्रेल मिनिस्टार जों जुदि मोनो अब्ला हले जोंनि ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय गोबां खामानि मावनांगौ जा बे बिटिआर सुक्ति आरो बिटिसि सुक्तिनि इमप्लिमेन्ट जायै माखासे दफा दं बेफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो हागोन बेनिफ्राय भारत संबिजितनि 125th एमेन्डमेन्ट बेखौबो जों मावफुंनो नाजागोन जिहेतु जों थांनाय समाव नाजाबोबाय थादों बेखौ पार्लियामेन्टहालागै लाबोनो हाथ'वाखै किन्तु लाबोगोन होननानै बुंबाय थादों हम मिनिस्टारनिफ्राय आरो बेखौ जों साक्सेस जाफुंहोनो हागोन खारन साथाम एमपि थानाय मिन्स जोंहा जथेस्थ' इनफ्लुयेन्स जों खोख्लैनो हागोन बेखौ जों आसा खालामदों आरो बे जायोबा जोंहा बिटिआर सुक्तिया जथेस्थ' मिनिंफुल जागोन फाइनान्सियेल अट'नमिखौ जों मोनगोन आरो फाइनान्सियेल अट'नमि मोनोबासो जों बिटिआर ओनसोलनि जौगाखांनो थाखाय गोबां मावनो हागोन जा बे इन्सटिटिउसन गायसननायनि बाथ्रा थाबाय सुक्तिनि गेजेरजों गोबां दलं लामा बानायनायनि बाथ्रा थाबाय बे जोंहा बिटिसि सुक्तिनि गेजेरजों जमदुवारनिफ्राय माजबादाहालागै मोनसे अल्टारनेटिभ हाइवे बर'लेण्ड गेजेर गेजेर बेखौ बानायनायनि बाथ्रा दंमोन किन्तु गेजेर ससेयाव बिटिसि सरकारा टटेलि बेखौ बावनानै थादोंमोन हाग्रामा महिलारि बिथांमोना प्रेसार होआसै बे थालांदों बेनिफ्राय बिटिआर सुक्ति मथे जोंहा माजबादनिफ्राय गहपुरनि हलंगि दैहालागै बानासुर रड होननाय मोनसे अल्टारनेटिभ हाइवे बानायनायनि मोनसे रादाय दं भारत सरकारनिफ्राय बेखौ जों बानायहोनो आरो बेखौ जोंहा पार्लियामेन्टआव जोंनि माबाफ्रा दैथायहरजानायफ्रा जुदि स्ट्रंलि बेखौ प्रेसार सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ अबसे बे साक्सेस जागोन आरो बेखिनिखौ मावफुंनो हानाय जाहैगोन बेनिखायनो जों बेखिनि खामानिखौ लानानै जों खामानि मावनो ओंखारदों बेनिखायनो दिनै बे मिडियानि गेजेरजों दिनै जोंनि इउपिपिएलआ मा स्टेन्ड लादों जोंनि एमपिफोरा मा मावहैगोन बेखिनिखौ जों रायजो राजानिफ्राय मिथिहोनाय जाबाय जोंहा गोबां सार्कोलनिफ्राय मोनसे मा सफैदों क्रिटिसिजम बेखौ मानगिदिर प्रमद बर' बिथांखौ जे एमपि जानानै गावनि फिल्डखौ गारना खारबाय बेबायदिबो मोनसे स्टेटमेन्ट ओंखारदों किन्तु राज्यसभानि एमपियानो जा बा इलेक्टेड एमपियानो जा बिथाङा दिल्लीयाव जास्ट पार्लियामेन्ट सेसन जानाय समावल'सो थायो बाखि समाव गावनि जायगायाव थानानै खामानि मावो दा जों एमएलएफ्राबो इलेक्टेड एमएलएफ्राबो खालि एसेम्बलि सेसन जानाय समावसो गुवाहाटियाव थायो दिसपुराव थायो बाखि समाव जों गाव गावनि समाजजों थानानै खामानि मावो बेनिखायनो राज्यसभानि एमपि जानाय माने गावनि फिल्डखौ गावनि जायगाखौ गारना खारनाय बे मिनिंलेस मोनसे माबा क्रिटिसिजम बिथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव थानानै अन्तत हम मिनिस्टार प्राइम मिनिस्टारखौ लोगो हमनानै जोंनि इस्युफोरखौ रेज खालामनायनि मोनसे खाबुखौसो मोन्दों मानोना जों पार्लियामेन्टआवल' रेज खालामबाबो जानाय नङा बाखि समाव जों लोगो हमनानै जोंनि इस्युफोरखौ प्रेसारखौ होनांगोन लोगो हमनांगोन बुंनांगोन आरो बेनि गेजेरजों जों जोंनो मागोन बेनिखायनो प्रमद बर' बिथाङा जिखिनि डिसिसन लानो दिनै राज्यसभा एमपि जाबाय बे जोंनि थाखाय जोबोद देरगानो गोनां बाथ्रा बर'फोरनि थाखाय पार्टिनि थाखायल' बुङाखै किन्तु बर'फोरनि थाखाय बिटिसि ओनसोलनि थाखाय बे देरगाथावना बाथ्रा मानोना बिथांनि गेजेरजों सरकारनि गोबां स्किमफोर प्रजेक्टफोर जोंनि ओनसोलाव जों लाबोनो हागोन आरो अन्तत जोंनि ओनसोलनि जि जेंना बेखौ बोस्रांनो हानाय जागोन आरो बेनिखायनो बिथांखौ जों दैथायहरनो हानानै
रायजोनि एमपि हिसाबै जों जोबोद रंजानाय मोनदों देरगानाय मोनदों आरो बिथाङा फिल्डआवबो खामानि मावो फिल्डनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावो बिटिसिनि जे 22 जि जनगोष्ठीफोर बिथांमोननि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावो आरो बेखिनि जेंनाखौ जों बोस्रांनो हानाय मोनसे खाबुखौ मोनगोन बेनिखायनो जों बेखौनो मा खालामदों जे अन्तत जोंनो सासे मिनिस्टार होनांगौ बे दाबिखौ जों जोंनि पार्टिनिफ्राय उत्थापन खालामबाय बेखिनि बाथ्राखौ दिनै आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय आरो रायजो राजाफोर बेखौनो खावलायबावनो ओंखारदों जे नैबे बिसायख'थियाव जाहाथे उपजुक्त पार्टि आरो उपजुक्त बिजाथि बिथांमोननो जाहाथे भट होयो जोंनि भटआ जिहेतु जोबोर बेसेन गोसा आरो बे बेसेन गोसा भटखौ जानला मोनला मानसिनि जानला मोनला पार्टिनि होना जाहाथे माबा खालामा नस्थ' खालामा बेखौसो खावलायदों कारण जोंनो डेभेलपमेन्ट नांगौ जोंनि जेंनानि बोस्रांजानायखौ नांगौ आरो बेनिखायनो बेबायदिखौ बोस्रांनो हानाय जौगाखांनो थाखाय खामानि मावग्रा बिदि बिजाथिफोरखौ नायनासो जों भटखौ होनांगौ आरो बेखिनिखौ दायित्व मावबा जोंनि ओनसोला जौगागोन जोंनि ओनसोलनि जेंनाया जोबगोन आरो जोंनि बेयाव गोजोन थासारि अरायबो फैगोन जों लुगैयो गोजोन थासारि जोंनि जायगायाव अरायबो थाथों आरो बेबायदि गोजोन थासारिखौ लाबोनोबा अन्तत जोंनि बिजाथिफ्रा मोजां जानांगोन साबायखर होदों रायजो राजाफोरखौ बिटिआरनि थांनाय 5 बोसोर इउपिपिएलनि नेतृत्वनि जि सरकार जादों बे सरकार अन्तत जों गोजोन थासारिखौ लाखिनानै जौगाखांनो थाखाय खामानि मावनायनि मोनसे परिबेक मोन्दोंमोन बे परिबेकखौ जों होदोंमोन रायजोफ्राबो जोंजों क'अपारेट होदोंमोन आरो फैगौ समाव बेखिनिखौ नोजोर होनांगोन जों जाहाथे जोंनि गेजेराव दावराव दावसि जाया बेखौ नोजोर होनांगोन जोंनि इन्टेलेक्सुयेलफ्रा जोंनि गोरों गोराफ्रा जोंनि फोरोंगुरुफ्रा बेखिनिखौ नोजोर होनानै खामानि मावलांनो थाखाय आरो नैबे बिसायख'थि बे रलखौ लानानै खामानि मावनो थाखाय आं खावलायबाय गोजोन्थों